Good morning लोगोफोर नाइटानो दिनै सेकेन्ड डे दानो नैबे समावहाय जोङो मोनसे लजआव दङ ओमफ्राय दा मानसिफ्रा सिखारदोंना सिखाराखै एदावहैनोसै एसे ओमफ्राय जोङो दिनैहाय गुबुन मोनसे जायगायाव थांसिगोन शुटिंआव ओमफ्राय सोंना लानोसै सारनियाव बबे बबे जायगायाव थाङो गुड मर्निं सार Yes, morning. Morning. Yes, good morning. सिखारबाय Jika nang bay. औ Bukan ya. ओमफ्राय हरसेनिमोन आरो बे रुमा Horsen takiman. Satam dujagra, sain dujagra sabri dubai. साब्रै नुबाय औ No pay. न' उफाय नोंथाङा एसे खिन्थानानै हरदो जे बे लजआ बबे जायगायाव दं शिलंनि बबे जायगायाव बियो शिलंनि नेग्रिम्स हस्पिटाल बयनिख्रुइबो देरसिन हस्पिटाल बिनि अपोजिटआव बेटेल लज होननानै बुङो जों आरो खोनादों जोङो बे हस्पिटालाव 150 थाखा 80 थाखायावनो ट्रिटमेन्ट जायो जोंनि आसामाव गुवाहाटियाव 2400 लायो मोनसे सन'ग्राफि ओमफ्राय मा होनो आल्ट्रासाउन्ड खालामनायफ्रा बेयावहाय 120 240 बिदियावनो आल्ट्रासाउन्ड एक्सरे खालामनायफ्रा जायो आरो खम बेसेनावनो बेमारखौहाय नायजानो हायो निग्रिम्स हस्पिटाल होननानै बुंनाय जोङो बे हस्पिटालनि अपोजिटआव थादों बे लजआव ओरैबायदि माखासे फेसिलिटिफोर दङ मोनसे रुमाव गंनै बेड थायो बेनिफ्राय संनानै जाफैनो हानाय माखासे सुबिदाफोर दङ गेस सौका बेनिफ्राय इउटेन्सिल संनाय खावनायाव जे मुवाखौ नांगौ बेखौ गासैखौबो मोनजोबो नों मात्र मुवा बेसादखौल' लाना फैनांगौ आरोखि संनानै मा जानो गोसो बेदर जानो ना मा जानो नै जों थांनोसै बिग्राय ओइ जोंनि रुमनि साबिखौबो लाबो नायबाय दा भिडिअआ बेखौनो बांद्राय गिदिर गिदिर लायो नोंसोरो दे सार जोंनो बबे बबे जायगायाव थांगोन लकेसन दिनैहाय सेकेन्ड डे शुटिं बिदि फाइनाल डे फर दिस पिस अफ मिउजिक लांनि र' मा होनो जोङो दा केथलिकनि मोनसे देरसिन केथेड्रेल दं शिलंआव बेयाव लाहैग्रोगोन बिनि उनाव गल्फ लिंक होननाय मोनसे मिदौ दं बेयाव गल्फ गेलेयो जोबोद मोजां माने मोनसे प्लेस नङा होमबा बे जायगायाव जों लाहैगोन बिनि उनाव जोङो थांगोन सिरापुन्जिनि लामा सिरापुन्जिनि लामायावहाय जि मोजां मोजां जायगा मोनलाङो बेयाव लांगोन बेनिफ्राय जायगाबो स्पटआवबो जों सेस्था खालामो लाहैनो थाखाय बेनो आरो मैयानि जेसेबांनाखि माखासे क्लिप्सफोरखौ लाबाय मोजां जादों आरो बेसेबां हायो नोंसोर मोनसे कनफिडेन्सखौ लानानै हगारनो नांगौ आरो माने एक्टिंखौ खालामनो नांगौ आरो अब्लाना बयनिख्रुइ साबसिन जाबावगोन आरो जोंनि जि भिडिअ बेयो बयनिख्रुइबो साबसिननिफ्राय साबसिन माने बयनिबो नै दानो प्रे खालामबाय मानोना गासैबो इसोरनि इच्छा बायदिसो जायो बेनिखायनो जों अराय सम इसोरखौ सिगाङाव दोननानै जोङो जिखुनु खामानिफोरखौ मावनांगौ दिनै फैबाय दिनैनि जे जायगायाव हरसे थादोंमोन दिनै फुङाव सिखारनानै जोङो थांगोन मोनसे जायगायाव बेनो मोनसे स्पेसियेल जोंनि भिडिअनि जागोन जोंखौ थांगोन जोंनि मोसाग्राफोर टिमफोर फैगासिनो दङ जों खौसेयै थांनानै दिनै बे फुंबिलि समाव मोनसे मोजां वेदार होनायखाय बेयाव लानानै मोजां मोनसे पारफरमेन्स खालामगोन जेन' बैसोरो नायनानै दुंखांनाय फैयो इसोरनि खाथियाव जों बेखौनो लाहैनो हास्थायदों
दे गोख्रै थाबायबो हाय दे हाय नैबेनो शिलंनि देरसिन गिर्जा न'आ बेयावनो जोङो शुटिंखौ खालामनो होननानै फैदोंमोन नाथाय बिथांमोनहा गोबां गावसिनि खाजानानै दोननाय ल'फोर थानायखाय फादारा पारमिसन होनो हायासै जोङो दानो गुबुन जायगायाव थांसिगोन नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ'आव गुबुन भिडिअ'खौ शुटिं खालामनायखौ नुसिगोन भिडिअ'खौ नायनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्ट भिडिअ'खौ नेनानै थादो